खुलुमबाय रायजो राजा आइ आफामोननिसिम बिदा फंबायनिसिम दिनै आं गुरैयै खावलायबाय आरो आं रिकुवेस्ट खालामबाय गिबियावनो दिनै आंहा मोनसे बिराद दुखुनांथाव जाथाय जादों आरो खैफोदाव फैदों। दिनै आं हाबा जानायाबो बारा गोबाव जायाखै। मेनि 3 थारिखआव आं हाबा जादों। फुरा लकडाउनमोन। दिनै आं टिपकाइनि आं गसाइगाव गोजोनपुरियाव आं हाबा जाहैदोंमोन। आंनि मुङा बदबती ब्रह्म आरो आंनि फिसायनि मुङा उर्फल ब्रह्म। दिनै आंनि फिसाया सेप्तेम्बरनि 30 थारिखआव आसाम पुलिस एग्जाम इन्टारभिउ हैनो खारनो होननानै थांदोंमोन क'क्राझार सराइखेलायाव। दिनै बेनिफ्रायनो दिनैसिमबो न'आव सफैया। दिनै 29 जालायबाय, दिनै 30 थारिखआनो जानोसै। दिनै दाबो जेबो खौरां गैया। आंनि फिसायना 2 सिम दङ। रायजो राजा आइ आफामोन बिदा फंबायमोन। दिनै एयारटेल मोनसे, जिअ मोनसे। दिनै फनानो नाङा। सान हर एनि टाइम आं कल खालामो आरो आं खबर लानांगौ मानि बिनि गासिबो लोगोफोरनाव आं खबर लाजोब्बाय। आंनि फिसाया 8 थारिखआव थांदोंमोन। नोंसोर नुदों नामा? अबाव दं? नोंसोर खोनादों नामा? होननानै दिनै गैया होनबाय। बेनिखायनो आं आइ आफामोननिसिम आं दिनै मोनसे रिकुवेस्ट खालामो, जाहाथे आंनि फिसायखौ अबावबा खनाफ्राव नुदोंबा बा मोनसे जायगायाव नुदोंबा दिनै आंनो खोन्थाहरनाय बा आंनो कमेन्ट हरनाय, आं बे रिकुवेस्टखौ आं लुबैयो। दिनै आंनि फिसाया सेप्तेम्बर 30 थारिखआव आसाम पुलिस होनो होननानै ओंखारलांदों। दिनै जों मालायनि न'आव बोराय बुरि भारा थानाय। दिनै दासिमबो आंनि फिसाया अबाव दं अबाव गैया दाबो बेखौ आंनो खोन्थाहरा आरो आं मा मोनजादों मा मोनजाया दाबो आंखौ जेबो दायथ' लाया। दा रायजो राजा आइ आफामोन, दिनै खोनानाय बायदिबा आंनि फिसायखौ आमथिखा खेला मेलायाव दङ होननानैबो खोनादों, बा गावनिनो लोगो गावनिनो फंबायनोबो कल खालामबाय थायो होननाय खोनादों। दा आंनि फिसाया रावनोबो दा खिन्था, आं कल खालामनायखौ आंनि हिन्जावनो रावनिबो सिगाङाव दाबुं, आंनि गामिनि मानसिफोरनि सिगाङावबो दाबुं होननानै खोनानाय बायदिबा आंनो बिदि खोन्थाहरदों। दा रायजो राजा आइ आफामोन बिदा फंबायमोन, दा आं खोमाजोंल' खोनादों। आंनि फिसायखौ आं फेस टु फेस नुवाखै आरो आं रायज्लायनो मोनाखै। बेनिखायनो आङो रायजो राजा आइ आफामोननिसिम आं मोनसे रिकुवेस्ट खालामो, आंनि फिसायखौ अबेबा खना खनलायाव नुदोंबा आंनो नैबे नाम्बाराव खोन्थाहर आरो कमेन्ट हर। आं नाम्बारखौ बुंनानै होनोसै। आंनि नाम्बारखौहाय 9957957800। बे नाम्बारा जाहैबाय आंनि आरो आंनि फिसाया बै बारावबो आंखौ खनसे थगायनानै थांदों। आं उमुक जायगायाव थांनो, नों न'आवनो था होननानै। दा बिमा बिफाया मोनथिया बुंदों। दिनै नेक्स्ट बाराव लास्टआव आंनि टेनसनखौ नुनानै, आंनि माखासे जाथायखौ नुनानै आरो आंनि बिहाव बिखुनजोआ आंनि फिसायखौ हाननानै होदों। बदे आं दा सानो रायजो राजा आइ आफामोन, दिनै आंनि फिसायनि साननाय प्लेनिंआनो दस्रा खोमा। बेनिखायनो आंनि फिसाया जेरावखि थाखोमाया मानो, जेरावखि दङ बा सोरबाफोर नुदोंबा आंनो खोन्थाहरथों। बेनिखायनो आं आइ आफामोनखौ रिकुवेस्ट खालामो। आरो सिगांनिफ्रायनो बिसिनि बिमा बिफाया, आंनि बिहाव बिखुनजोआ आंनि फिसायजों बोखानो थाखाय आंखौ बिराद प्लेनिं बाहायदोंमोन, खायदा बुद्धि बाहायदोंमोन, थयबो हायाखै। आरो नै प्रुफआवथ' मोनथिनाय बायदिबा दाबो बिमा बिफायानो दोनखोमादों बा अबेबा खनायाव आंनि फिसाया दङ। आंनि फिसाया थैयाखै बा आंनि फिसाया माबा मोनसे खैफोदाव गोलैदोंबाबो दा माबा मोनसे रिप्लाइ जागौमोन। दा बेनिखायनो आंनि फिसाया अबे जायगायाव थाखोमानानै दङ, बेखायनो आं रायजो राजाफोरखौ आं रिकुवेस्ट खालामो, आंनि नैबे गाहायाव होनाय नाम्बारखौहाय आंनो खोन्थाहरथों। नैबेनो आंनि नाम्बारा 9957957800। आंनि नाम्बारा बेनो, आंनो खोन्थाहर रायजो राजा आइ आफामोन। दिनै आङो हालाय हाफाय, दिनै आंनि बिहाव बिखुनजोनाव सोंबाबो जों मोनथिया होननानै बुङो। दिनै गासैबो दायखौ आंनावसो होयो। बेनिखायनो जेरावखि थाया आंनि फिसायखौ बा नुफ्लांबायदोंबा आइ आफामोन खोन्थाहर। दिनै खोनानाय बायदिबाथ' आंनि फिसाया जेबो जायाखै बा जेबो प्रब्लेम जायाखै। दिनै गावनि गोसोजोंसो बिदि थाखो ना माखो आं बेखौ बुंनो हाला। आरो सिगांनिफ्रायनो आं हाबा जाजेननायनिफ्रायनो आंनि जिउमा आरो आंनि लाइफआ सान्थियानो गैखायामोन। बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ रिकुवेस्ट खालामो, दिनै आं बे भिडिअखौ
आंनि काहानिनि थाखाय, आंनि दुखुनांथाव जाथायनि थाखाय, आंनि फिसायनि थाखाय आं बानायनाय जाबाय। एसेनोसै रायजो राजा आइ आफामोन। खुलुमबाय।